बाथौ लादो आरो इसरा गोदान बाथौ लादो इसरा दि लाखायाखै माने गोदोनिफ्रायनो दिनै बाथौ लादो सिजौ गायगोन बेनिफ्राय जेवरा हेबदो देखायबाय थानि आं माबायदि खालामो थांनोसै आङो होनबा आंनि दिनैनि ब्लगखौ आंनि भिडिअखौ नायबाय थादो अननानै लोगोफोर बिराद सान्दुं गोसा बैसागुनि दिनै जा बाथौ लादों बेनिफ्राय जोंहाबो उनाव लागोन आरो जोंहाथ' लाखानाय नालाय ओरैनो जास्ट बैसागुनि नामाव एसे बाथौखौ खुलुमनांगौ आर'ज खालामनांगौ बेखौ आं उनाव लासिगोन एसे साननैसो उनाव सम मोनथ'वाखै लानो ओमफ्राय मानोना सम जाथ'वाखै माने समफ्रा मिलायाखै आंना एसे खरसा पाति खोथाबो दं नालायथ' लानो होनबा लानो हाया दिन तारिख नायनांगोन ओमफ्राय दिनै देरसानायाव लाबाय दं माने एसे दिनै बाथौ गायसनबाय ओमफ्य आं देखायनोसै थ' होनबा लोगोफोर नै दिनैसो माने बाथौ लानायावनो मैगं हादों हाखांबाय आरो नै सिख्लाफ्रा बे गाजर नै सालाद लानानै पियास लाव मा लावलायनो माबा मा होनो इखो आइखौ मा होनो बावलायबायलां फस्ला बानलु गोरान अनला जिरा जोगोनार नै जार्मनिया बिबार माला सुदो मालाय माला सुदो माला बाथौ गोदान लानायनि नै सिजौ गायगोन इयाव नैबे पिंकि बिबार सुदो मालाय बे जों सिबिगोन बाथौ धोरोम बाथौ धोरोम बाथौ धोरोम औवा दंखायो खाथियावनो जोंनिया सिन्था गैया जे मालायनिया माबाजों लहाजों बानायबा जोंना औवा दंखायो सिन्था गैया नाय औवा बागान गोजाखा नै दा सिलुसिगोन मायासिगोन बेयो हाबानि बायदिखा एकदम रैखा खाम जथानि गाबनाय देंखोजों सिफुं सेरजानि रिंनाय देंखोजों सिबिगोन जों सिबिगोन सानजा बर'नि बाथौसालियाव बोराइ बाथौखौ आलो गोजोन सिबिगोन जों खाम जथानि गाबनाय देंखोजों सिफुं सेरजानि रिंनाय देंखोजों सिबिगोन जों सिबिगोन सानजा बर'नि बाथौसालियाव बोराइ बाथौखौ आलो गोजोन सिबिगोन जों सिबिगोन बाथौ धोरोम बाथौ धोरोम बाथौ धोरोम जों सिबिगोन Juri, tahu dong nasi deh. Ada juga saनाव दिनै जोंनिनो भतिजा आयं बिथां रिंसारि बर'नि फिसाज्ला दिपक आरो बिलिंसा बर'नि न'खरावहा दिनै गोथार सिजौ गायनायनि हाबाफारिखौ जोंहा मावफुंलांनाय उननिफ्रायनो जोंहा देवरि देवरा हेबग्रा नोंथांमोन आरो लोगोसे बे न'खरावनो दिनै आर'ज हानजा आरो लोगोसे बायदि बिबानाव थानो हानाय जोंनिनो गामिनिनो Asal हाबाफारि बायदि जोंहा
थाबाय थादे आफा नोङो जोंनि न'खराव सानजा खर'नि बाथौसालियाव गोथार सिजौ बरायनानै नोंखौ लाना फैदों आफा थाबाय थादे आफा नोङो जोंनि न'खराव सानजा खर'नि बाथौसालियाव जों सिबिगोन बाथौ धोरोम बाथौ धोरोम बाथौ धोरोम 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 खाम जथा Ranjini Party, Karikor. Wah, sedap. bathusaliyaw berai bathauku ada धोरोम सिबिगोन जों सिबिगोन बाथौ धोरोम बाथौ धोरोम बाथौ धोरोम